नैजिसे बर' हारिनि मुवा बेसाद जाय मुवा बेसादफोरा दिनै GI टेग थामहिनबा जिअग्राफिकल इन्डिकेशन मोननो हाबाय। गोग्गानायजों गोमखांदों बर' हारिनि गेजेराव GI टेगखौ लाना। बेबायदि हारिनि फिन गुबुन मोनसे आगानसे दावगानायखौ लाना गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे गासै बर' हारिनि गेजेराव साबायखर बावहरदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेल्सन दैमारिया। जोंनि बर' हारिमुनि जा मुवाफोर बे भारत सरकारनिफ्राय जिअग्राफिकल इन्डिकेशन मोननो हाबाय। दासिम मोन 27 आयदाफोरनि सायाव GI टेग मोनबाय। बेनि थाखाय बर' हारिया जोबोद गोग्गानाय मोनदों। जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोनथाम लोगोसे बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जा सरकार बिथांमोननि नाजानायाव दिनै बर' हारिया जोंहा जा मुवाफोर दङ बर'नि आंगो बे जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय बिनि सायाव जोङो GI टेग मोननो हाबाय। बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बिनि थाखाय गोजोननाय बावहरदों आरो लोगोसे बरायदों बेखौ। बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिनि गेजेरजों दुलाराय बुहुमा मिथिसिगोन बे आयदाफोरा बर' हारिया बेखौ बाहायो आरो बेखौ गुबुन हारिया नाजाब्लाबो खावनानै लांनो हानाय नंला। बे अराय समनि थाखाय बर' हारिनि जाखाबाय। बेनि थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै जोबोद गोजोननाय बावबाय। बेराफारसे बड'लेण्डआव दासान्दि सोलिबाय थानाय मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जानि जाथाय जानायनि खौरां गोसारबाय थानायनि सायाव एरै फोरमायदों हारिमु आफादनि आफादगिरि बिजुएल नेल्सन दैमारिया। जोंनि बर' हारिनि जा इयुन राजखान्थि हालोद बियो मोजां जानोब्ला जोङो गुबै बर' हारिया जों खौसे जानांगोन आरो दायो जा थासारि फैबाय थादों जे जोंनि बिटिआर सरकारखौ बेफोरनिफ्राय रैखा मोनोब्ला जों बर' हारिया खौसे जानांगोन। आं दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै खावलायदों जोंनि UPPL लोगोसे BPF मोननैबो खौसे जानांगौ आरो बर'आ जे खौसे जायो खौसे जानानै नांनो हायो बेखौ दिन्थिनांगौ। बे मोनसे जोबोद मोजां नेरसोन जागोन। आं बेखौनो हाग्रामा महिलारि लोगोसे प्रमद बर' बिथांमोननि हान्जाखौ आङो दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै खावलायदों। दुलाराय बर' हारि नाङै बेबायदि खौसेथि जाजानो लुबैनाय बाथ्राया फैबाय थानाय समाव बेसेबां जाफुंसार महर मोनगोन बेसो साननो गोनां दिनैनि सानाव। अदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि निउज डेस्क रिपर्ट।